इयाव दोनथ'ग्रोनि ना? ओइ नङा नङा दालायावनो होखानि। जानो आन्था जावनोसै मोनाबाय। खुलुमबाय बयनिसिमबो, नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्राय नै आंहा एकदमबारे फुरा बेलासियावनो जावगोन होननानै सानदोंमोन आरोना। ओमफ्राय दा मोनाब्लियानो जानोसै। ओमफ्राय थेवबाबो जावनोसै, ओंखाम जानो माइरंआनो गैला जोंहा। ओमफ्राय दा माने बोराया माने मोनाब्लियाव दा ओंखाम जानायावसो आङो नायबाय आरो माइरंखौ। ओमफ्राय नायनानै आया माइरंथ' जावनांगोन जोंहा दा हराव माइरंआनो गैया जानो, इदि जाबाय आङो। ओमफ्राय आं माने एसेल' बावबाय आरो सिखारनाया, बोरैबा खोनादों ना माथोखौ। ओमफ्राय मा होनो दा आं माइरंखौ जावनानै दोनग्रोनोसै। आंना बोराया बेलासियाव ओंखाम जानायावसो मिन्थिबाय आङो, माने माइरंखौ नायनायाव माइरंआनो गैया। ओमफ्राय बोराया ओंखाम जाखांबाय दा। ओमफ्राय आङो बेखिनिखौ जावनानै दोननोसै आरोना, नङाबा ओंखाम मोनजाखागोन दा हराव। दे फटाफट जाव। र' माइरं जावखांनानै मा होनो साहा फुदुंना लोंसै ना बेलासिनि। बुरजाद्राय लाफ्लांबाय खोमा आङो। माइ गाब गैया दे। गैबाङा, माबाल' जुजायल'। जुजाय नङा गुन्दै। गाबोनो जावनांगोन थाबनो, इमान बुरजा दङ। माला सौनायमोनबा? दाखालिनो सौनाय, मागोनि माइब्रा सौखालिनो। माइ गाब गैया दे। गैबाङा माइ गाबा। दायो आङो माइरंखौ जावखांबाय, जानो आन्था जावबाय एसे। दा मोनानिसैबो नालाय, ओमफ्राय माने बिदि जावब्रब जावब्रब जानायखौ जोंहा आइआ एकदम मोजां मोना आरोना। जावबाथाय माने एकदम जावजोबखानांगौ बिनि बायदिबा। ओमफ्राय दा बे गैयिखायसो आरोना। ओमफ्राय आङो दा मोनायामोनबा जावजोबगौमोन। ओमफ्राय दा मोनानायखाय आङो दा हराव जानो आन्थाल' जावबाय आरोना। मालाबा इदिनो जायो, ओमफ्राय उफाय गैया आरोना। ओमफ्राय दा आं जावखांबाय, जावखांनानै दा आरो आंना बोराया साहा लोंनो नागिरदों मोनाबिलिनि। ओमफ्राय दानि फुङाव फिथाबो सावदोंमोन, माने मा होनो मैयानो देदोंमोन आरोना फिथाखौ। ओमफ्राय दानि फुङावसो सावदो, मानो होनबा माने फिथाखौ माने मागोआवहा मोजाङै जानाय जायासै होननानै माने आरो देफिनदों आरोना जोंहा। ओमफ्राय दा बेखौनो आङो फिथाजों साहा लोंनो होननानै माने आंना बोराया साहा फुदुंनो होदों आरो। ओंखायनो आं साहा फुदुंगासिनो नै दायो। सिनि सापात हरनोसै, गोदौबाय जाबाय साया। नै बेखौनो सावदोंमोन जोंहा नै दिनैहाय एन्थाब फिथा नालेंखरनि, जि टेस्टि जाखादोंना। नै आं अबावबा अबावबा दाखालि जोंनि मादैमोननाव जानायखौ जि गोरा मोनदों, अरनाबो माबा गालांलायनाय, गालांलायनाय। ओमफ्राय जोंहाना जि गुरै जायो। माइब्राया बेलेग बेलेग थायोना, माबा मा होनो बाख्नायना लाबावो। सालायनोसै आं र'। आंनि फेभरेट फिथाइ। माने मागो बायखांबासो माने फिथा आरि जोबबासो फिथाखौ जानो लुगैयो, ओमफ्राय गोथाव मोनो आरोना। ओमफ्राय जानाबो बिदिनो जादों दा। मैयाहाय देदों बेखौ, ओमफ्राय दानि फुङाव सावदों आरोना। फुङाव गुदुं गुदुं जानो गोथावसिन जादोंमोन। दा आरो नै मोनाबिलि जाबायानो, होमबाबो गोरा जायाखैना जानो फिथाया, एकदम गुरै मोजांथार जादों जानो। सालिनाया मोजां जानांगोन मिहि। ओमफ्राय दा आङो साहा लोंखांनानै हरनि संनाय ओंखाम ओंख्रि संनाय लाहार फाहार खालामनोसै। बेदर एसे लाबोदों, बेदरखौ माजों संनाय जायो, माजों संनांगौ? बिलाहि दं आलुजों। बिलाहि एसे, मटर एसे, आलु एसे होनानै संनोसै ना? नों मोजां मोनो नालाय नोंनि थाखायनो सावबाय थानाय जायो बे फिथाखौ। आं थावनिखौ बायो, थावनि आरो लावदुम जाया आं। गोरोन्थिया नांथाबजोबो आंखौ लावदुम जाबाथाय। मादै मोना हरनाया दाख्लैना दङ दाबो लावदुम फिथाया। मैगङाथ' नै मा मा दङ, गाजर दङ, ओमफ्राय आलु दङ, ओमफ्राय बेयावबो गाजरानो दङ नै, ओमफ्राय मुलाबो दङ, मुला नैथिंजाबो मुलायानो नै, दुन्दिया, ओमफ्राय आरो थारुनबो दङ, ओमफ्राय आरो नैबेथिंजा बेयो मटर गोरलै, बिराद टेस्टि जाखायो दाबायदिनि मटरा, गोदै गोदैनो, आंथ' जानो जि मोजां मोनखायो। ओमफ्राय आं दायो बेयाव आं दा बेदरजों इखौ होनोसै थाइनैसो, ओमफ्रायो आलु, ओमफ्रायो मटरखौबो एसे होनोसै, गोथावनो संनानै जानोसै। दायो नै आङो मैगंखौ हानानै लाखांबाय नै, मटर एसे, बिलाहि एसे, आलु एसे हानानै लाबाय, आरो नै बेथिंजा आङो बेदर एवगासिनो दङ। एसे एवफ्रामग्रोना लानानै ओमफ्राय नैबेखौ हरगोन आरोना। मिथिदो लाबोजोब्बाय आं नै नैथिंजा ओंखाम, बानलु गोथां होदों थाइसे, ओमफ्राय बिथिंजा नै बेदर एवनाया सामब्राम हानानै लाबोखाबाय। आखाइ सुनो गामला लाबो आंनिया नै, ओमफ्राय आंना बोराया उन्दुदोंमोन नै दासो उन्दुदो। गोजां बोथोराव गोजां बोथोर दंमोन आरो मुस्रि खावलाबलाब खानानै मोनसेखौ खेवबाय। ओमफ्राय नै दैया आं माबा लायनो र' नोंना आखाइ सुनो बाल्थिं गंसे लायनि। एवसु आखाया पानि कथाय ओइनो दैया दैयाबो गुसु। गुसु नङा सं, गुदुं मिलायदोंमोन आं एसे। गुसुथार, बारा गुसु नङा दे। बेखौ साखि नायनानै खोन्था गोथाव जादोंना जायाखै? गोथाव जादों, दहायनो साखिदोंमोन सं। खोन्थाबावदो खनसे। गोथाव जादों। गोथाव जादों ना? जाद' ओंखामा थुङा खुलायनायनो गुदुं गुदुं, आंबो जानोसै। ओइ कम्बलखौ लाया मानो जोमनानै? ब्लेंकेटखौ माबानानै ला, थान्दाथार। आंहा सुइटार गानदों, नों गांसेल' गानदोंना सुइटारखौ?